गसाइगावनि जारागुरियाव गिख्रंथाव अर खामब्लावदों। ब्लाव ब्लाव खामब्लावदों हाग्रा बिफाननि 25 हेक्टर खैरो बागाना। क'क्राझार डिभिजननि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि साबखाथा फरेस्ट बिटनि बेन्दोङाव गोग्लैनाय जारागुरि पिजिआर गामियाव थानाय 25 हेक्टर खैरो बागानाव अर नांनानै खामब्लावदों। गोरान बोथोरजों गोरान हाग्रानि बोलोआव गिख्रंथावै ब्लाव ब्लाव खामब्लावदों खैरो बागाना। गसाइगावनि तेलिपारा अर खोमोरग्रा हानजाया बोलो होनानै अर खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो खामनो नागाराखै खैरो बागाना। सोरबा दुथां सुबुङा बिरि सिगारेट सोबनानै गारनायाव गोरान हाग्रायाव नांनाय अर जोंखांदों होननानै सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा।